캠페인खौथ' आङो सिगाङाव खालामाखैमोन मानसिफोरनि थिननायाव बुंनायाव आं बायद' जानांबाय मोनफ्रोमबो गामियाव आंखौ लेंहरो बे हिसाबै आं दिनै केम्पेइनखौ खालामबाय मोजां सोलिगासिनो दं बयबो आंखौ सिनायजोबखायो मिथिखायो नाम बुंब्लानो सोरबा सोरबा जायगायाव सिनायाब्लाबो नाम बुंब्लानो मिथियो आरो गोदो आङो आबसु आन्दलननिफ्रायनो उपेन्द्रमोननि खिथु थाबोनानै भलन्टियार पस्टनि खामानि मावनायखाय गोबां पुराना भलन्टियार पस्टनि मानसिफ्रा आंखौ लोगो हमनानै खावलायदों गेलेदों आरो आङो गेजेर खन्दायाव आं बिल्टि खालामदों सारेन्डार जादों बे हिसाबैनो बयबो आंखौ मिथियो हिसाबै बयबो आंखौ लेंहरनायलाय आं दा मिटिंखौ खालामगासिनो दं। गोख्रोङाथ' माने जाखागोन रुलिं पार्टि थायोब्लाथ' गोख्रोङा जाखायो गोहोमानो जा प्रतिभा बायद'आनो जा बयबो देरहा होननानैसो गेलेयोना गोख्रोङाथ' जाखागोन मानो जाया जानो मानो होनोब्ला खिन्थु दुखु मोननाय फैदों जोंना स्पेसियेलि माबाफ्रा मा होनोमोनलाय बेंगलि बर' राभा गार' सब माने बाव एक नाम्बार बर' जाथियासोमोन नालाय पपुलेसना बे हिसाबै बर'फ्रा खुद्रिनाय फैदों आरो नोंथांमोनाथ' मिथिगौना बर'आ मोनसे दावहा नांनानै फैनाय मोनसे हारि बिसोर गोरलैयैनो गुबुन हारिखौ बजबनानै लानो हाया खोथा जाहैबाय दा बे फकिरग्राम ओनसोलनि मानसिफ्रा खुद्रिदों मानो होननानै बुङोब्ला सानै MCLA दं बाव BJPनि सासे परमेश्वरारि दंखायो सासे नांगालनि MCLA दंखायो बेखौ नायहरनानै बर'फ्रा आंखौ खावलायदों गासिबो दंखाजोब्ला BJP नांगालानो होमबा बेयाव सासे बर' जाथिनिफ्राय MLA जानायाव माथो खहा दं बेखौ लानानैनो दिनै आंखौ बर'फ्रा बयबो खावलायहरनायलाय आङो दिनै केम्पेइनखौ स्टार्ट खालामबाय।